शुक्रिया जो मैंने मांगा मुझे मिल गया। वेलकाम बेक माय चेनेल गाइस। आंनि चेनेलाव फिन खेबसेबाव नोंथांमोनखौ बराय हरबाय। दानिया आङो लारु बानायनो नागिरदों आरोना। बिदिबा आंजों लोगोसे नायलांबाय थादो। चलो भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट शेयार खालामगासिनो आरो भिडिअखौ मोजां मोनाखैबा डिसलाइक मारिबानो जाबाय। भिडिअआव सोरबाफोर गोदान नायदोंब्ला प्लिज चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो आरो बेल आइकनखौबो अलाव थुनानै होदो आरोना, जाहाथे आङो भिडिअ गोदान होयोबा नोंथांमोना नुहैनो हायो। लारु बानायनो नागिरदों आरोना। माइरंखौ सोमना दोनसै नै रुइनायनि थाखाय। दा बोखांनानै ओमफ्राय माबानोसै आरो गुरा खालामनोसै। सोमनायखौ बोखांबाय, दैखौ सर' होनोसै। दैखौ सर'खांबाथाय मिक्साराव होनोसै आरो मिक्साराव होनानै माबानोसै गुरा खालामनोसै। उवाल गायहेनबो गैया नालाय बेनिखायनो मिक्सियाव होनानै माबानोसै। नालेंखर होनोसै। उवाल गायहेनबो गैया नालाय आङो मिक्सियावसो होबाय आरोना। एवबाय आरोना, बेखौ नांगौबानो एवनानै लानांगौ लारु बानायनायाव। एवगासिनो एसे नांबाय एवा आरो एसे स्लाइड, नङाबा जानो नागिरा लारुआ। नालेंखरखौबो एसे एवनानै लाबाय आरोना। एवखांबाय मानोसै गल गल खालामबाय आरोना। गल गल खालामनानै बेयाव गेजेराव नालेंखरखौ सोनोसै नै। खाथियाव लाबो। नालेंखरखौ सोनोसै दानिया गेजेराव। सोबाय आरोना। दानिया बेखौ गल खालामफिनसै। जाबाय आरोना। आंहा बिदिसो खालामो, नोंस्रा माबोरै खालामो खिन्थाहरबानो जाबाय। इजिसिन खामानि। कुकारावनो होनोसै, बेखौ नै खुरैयाव होबाय। खुरैयाव दोननानै बेखौ होनोसै स्टेन्डखौ। चामच खुरैसे खोबनानै होनोसै। सिटी मारि होनोसै खेबथाम खेबथाम। खेबनै गाबखांबाय गाइसमोन, खेबनै।
माबायदि जादों नायनोसै एबार माबायदि जादों नायनोसै गाइसनो वाव मोजां जाबायलाय माथो वाव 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 औ गोलैबाय साम'सा गोलैबाय नै वाव नै गाइसमेन नै जायगा थै माबायनि माने आरो गोदान बिदि जानफिनबावबाय आरोना नै जायगायानो गैया नालाय बिदि गोदान माबाफिनबाय एसेल'द्राय जायो नालाय कुकाराव बेनिखायनो बिदि खेबसेयाव होनानै बिदि थौसियाव जमावनाय बायदि माबाबाय आरोना नै खोबनानै होबाय बेजों मोनथ'वाखै आरोना खोबनानै होफिनबाय मोनहां जाबाय नै बानाय मोनालायबाय आरो जानोसै साजों गोथाव जादों